আমরা এটাই বলতে চাই, আমরাও শান্তিতে থাকতে চাই, আমরাও পিস এবং শান্তিতে থাকতে চাই এই ত্রিপুরা রাজ্যে। एक्चुअली जों दिनै महनपुर SDPO नि Thani Deputation रिलायमानि मेन कारण के Thani Deputation Mothani गोबां लिडार्स रंनि एगेन्स्ट फल्स एलिगेशन रिवि फल्स केस साजगै थेपाइ रिमानि जों खानामानि यागुलो दिनै अ जागा डेपुटेशन रिलायना फाइका दिनै MDC दङ दिनै ब्लक प्रेसिडेन्ट दिनै बुरै मोथानि ब्लक प्रेसिडेन्ट दंबायो दिनै बर' रग्न थानसानि सोबायनानि बागै जे थानसानि तमना नुगै गोबां राजनीतिक बदल आबनो बखरक मिहिम जामनि बागै जोंनो फल्स केसे खिखलायै सिनि खानो तिप्रा सारक जे थानसां तमनि आब खानो कमजोर खायनानि बागै बंने आजे चाइतक मु आब कुनो दिन सक्सेस जोंला तामहकै सिनि बुबाग्रानि लिडारशिप त्रिपुरा हानि जतो तिप्रा सारक ताबु थानसानि दिगे हिमुइ दङ अ थानसा सक्सेस जों सिनायनो आबनो सायमानिनो बेलायके प्रब्लेम जालाय दङ आनि बागै जों तिनि अ जागा हम ददम खायै सिनि Mohanpur Constituent Block Committee, the Sikhla Block Committee, Miliwi, or Zaga Mohanpur SDPO, Thani Sini, Koimumblai, Hegosing Deputation, Relaika, they sing Ozaka, Omano Shakaze, Chinango, Jate, Punu Keso, Sini, falsely, Jetta Sungubit on Arms Egg, Jetta Sini, Sung Punu Zaga, Sung Arms Egg, Hekba Arms Egg by Sino Keso, Personal Moto Punu, Ozaka Kuno dispute Unia. ते जोंनो जागा NDPS केस रग जेमन तिनि तिप्रासा तिनि मथानि सपोर्टार रग जे गुबुनि NDPS केस बाय गदाला मत कुनु सामं खलाय जायगा आजागा तिनि अम हाइके केस रिजागै सिनि खानो कमजोरि खलाय जों तिनि नरनि चेनेलनि बिसिंति सिं सानानि मुसुंगो अम हाइ फल्स केस फासोगै सिनि तिप्रा मथानि कुनु लिडार्स रग बखा बायग्ला तेबसो स्ट्रंग तिनि नर नुखना ताबु बसि सिरि खगलाय तंको लामा वाति हिमपानो वाति बिसिङो वाति मानजागलायनो जों अमहायके प्रोटेस्ट खालायतो जाते सिनि तिप्रा सारकनो अमहाय थानसांनानो केबोता केबंथों दिनि सारा बस सालनि पार्टी मुंरावनो फैके अर गोबांमा सालनि दङ जेटा जों कुनु इनभल्वमेन्ट करे थानाय 29 तारिखआव नर खुमुलमनु खरा बरक कम बरक एकदम क्रिनि बागै आजागा बंनि बखरक मिहिमजा गाबो तो तिप्रा मथानि कुनु दुसिबले आजागा नर तिप्रा मथानो दुसिवै चिनि त्रिपुरा हास्तेनि MP रक ते गोबांमा मन्त्रि रक गोबांमा कक्सिल जायतो अमसे नायदि नरक त्रिपुरा हास्तेव सरकार चालुगै दङ नरक बम हाइके हेम्पार खाइदं बर मुनिसरनो बम हाइके नरक जे अन्नाय खाइदं जे आम साकानि नायख्लाय दंनाय बेबाग नु खलाय दं साबो तामो खलाय दं आनि बागै दाखुरु बुखुरु जत्त फाइबेदि जों अ वान लास्ट फाइट सिनि बुबाग्राबनि लिडारशिप त्रिपुरानि तिप्रा सारकनो मोथांजानानि लामा खलायनानि थाङै दङ दगा खलगजागै दङ आ दगा खलगजागनि जत्त तिप्रा सारकनो थानसाखै जों हिमलायनाय बागै फायदेनिसो जों जतन खबरनानै बुङो जेटा जों सिनि अपोजिशन लिडार्स काउन्सिलनि दाहंसु कुमार त्रिपुरा सरनो जों नुखा अम हाइकेनो टेबल लिडार्स जों बाय जुगा जुखाय दङ थिनांगो 9 तारिखनि परे गोबांमा लिडार्स सिनि त्रिपुरा हास्तेनि बुबाग्रानि लिडारशिप जत गोबांमा लिडार्स फायदि सिनि लामा गायसा आबंका थांनानै लामा भारतनि संबिधाननि पार्मानेंट कन्स्टिट्यूशन पार्मानेंट सल्यूशन खालामनायनि दिगे थाङै दङ हानि बागै जत लुखुरावनो बाहायनो हाय राजनीतिनो हामजागियाव दफानो हामजागै दफानि बागै सामं खालामनायनि बागै बुबाग्रानो बेबागनो लगिरिना बागै जतनन कय जाव बरक तो शाखा जे যতটুকু সম্ভব বরক অ্যাকশন নানাই বলতে বরক উইথড্র কেস উইথড্র খাইনে হেনে শাখা আবনো কয়জন রকেস যাক তাবু সুজরাতি তো বুজনগর ওয়াকিনগর এরিয়া মিলিওইনাय आं खोनागा 13 হইতে 14 জন মুঙ্গইনাय केस रिजाक তিনি डेपुटेशन तीनटा ब्लॉक फाइमान जक फैका ओ जगह सिमना ब्लॉक मोहनपुर ब्लॉक ताय अपने लगे 3 नंग बामतिया ब्लॉक